Hello friends, Bodo channel of in Concept. Daye nangtamana nagasno Bodo Job Info official YouTube channel. The good news been by Assam Police New Vacancy plus BTC scheme been by Orunodoi rankwai sanani dead persawbai been by CM. Da dasandi Assam nangtamani cabinet jagasno the biao jene persawbai been by Assam Police New Constable level appointment letter plus nangtamani siniki rangarung jongtai kabang sangdemana je mabla monmargan bini latest update nangtamana lana fideng. Da bobe di daw moनगोन जों बेखौ लारि नायगासिनो दा बिनि सिगां जाय नोंथांमोना बडो जब इनफो अफिशियल YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हायो दा गोबाव खालामा जों थांनो अफिशियल वेबसाइट बेनो जाबाय आसाम पुलिसाव दायो जों फैबाय SLPRB अफिशियल वेबसाइटआव आरो बेयाव फैनाय लोगो थाबैनो गोदान अफिशियल नोटिस बेनो जाबाय रिलिज खालामसिगोन 6000 पोस्टनि नोंथांमोननि एपइन्टमेन्ट लेटार राननाय डेटखौहाय फोसावबाय दा गोबां नेदोंमोन जों 29आव नभेम्बराव मोनगोन होननानै आरो आं बेखौ बुंखादोंमोन जे 29आव मोननाय चान्सआ गैया बे थांगोन डिसेम्बराव जायखिजाया 10 डिसेम्बरनि सिगां नाथाय मोनसे बाथ्रा दिनै सीएमआ फोसावबाय लाइभ फैनानै बुंबाय जे नोंथांमोननि एपइन्टमेन्ट लेटारखौ खानापारा फिल्डआव मोनगोन बेनो जाबाय 3आव माने 3 डिसेम्बराव नोंथांमोना मोनगोन 3 तारिख डिसेम्बराव 3 डिसेम्बराव नोंथांमोना एपइन्टमेन्ट लेटारखौ लायनो हासिगोन आरो नोंथांमोना बयबो थांनांगोन बेखौ बुंदों दा बेखायनो सीएमनि लाइभखौ नोंथांमोना नायनो हागोन बिथां हिमन्त बिश्व शर्मा बिथां फोसावबाय जे 3 डिसेम्बराव नोंथांमोना एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननो हासिगोन बेनो जाबाय आसाम पुलिसनियाव आरो सेकेन्ड सप्तायावनो 4000 नि बारा पोस्टआ आरोबाव गोदान एप्लाइ जागोन बेनो जाबाय आसाम पुलिसाव दा आसाम पुलिसाव गोबांथार पोस्ट फैगासिनो प्लास एडिआरइ 3.0 फैगासिनो बेनिफ्राय आसाम पुलिसनिखौथ' फोसावबाय अफिसियेलि नाथाय नोंथांमोननि DHS एबा DMAनि प्लास एडिआरइआ नेक्स्ट माने सप्तायाव मोनगोन बेखौ बुंदों माने जेसेबांनो माने रेडि जागोन एसेबांनो थाबनो होगोन नाथाय एडिआरइ आरो लोगोसे DHSआ फिक्स जाथ'वाखै बाट अनलि आसाम पुलिसआ दायो फार्स्ट मोनग्रोसिगोन बेनो जाबाय नोंथांमोननि आसाम पुलिस आं बेखौ बुंखादोंमोन आसाम पुलिसआ सबसे फार्स्टआव मोनगोन बेनिफ्राय DHS मोननाय DMA मोननाय चान्सआ दङ बेनि उनावसो एडिआरइ मोननाय चान्सआ दङ मानोना एडिआरइआव गोबांथार माने डिपार्टमेन्ट दङ दासिमबो डकुमेन्ट्स भेरिफिकेसना जोबाखै अके माने डिपार्टमेन्टेल वाइसआव जागासिनो बेखौ जेब्ला जाजोबो अब्लासो नोंथांमोना मोनगोन दा बेखौ जों मिथिबाय DHS आरो DME आरो आयुष DHS FW प्लास एडिआरइआ एसे लेट जागोन डिसेम्बराव मोनगोन दानिया जों थांसै BTC राङारि अनसुंथाइनि सायाव बेनो जाबाय अरुनदय माब्ला मोनगोन बेखौ जोङो सावरायनोसै दानिया फैबाय जोबोर मोजां माने बिग आपडेट सफैदों आसाम केबिनेटआव माने बेखौबो माने फोसावबाय बेनो जाबाय अरुनदय 3.0 1.0 आरो 2.0 आव सोर एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोननि राङा BTCआव थालांदोंमोन ना बेखौ सीएमआ फोसावबावबाय बेनो जाबाय नोंथांमोना 2 डिसेम्बराव नोंथांमोना 2 डिसेम्बराव बे रांखौ मोनसिगोन बेनो जाबाय 750 रांखौहाय नोंथांमोना मोनगोन स' बे राङा जाबाय 750 नोंथांमोना बेखौ मोनसिगोन नोंथांमोननि 12 तारिख डिसेम्बराव BTCआव सोनाय जासिगोन दा जेनेखि फर्म साबमिट खालामदोंमोन 1.0 2.0 प्लास 3.0 नोंथांमोना लिस्ट थानांगोन होमबासो बेखौ मोननो हागोन आरो दायो गोदान लाबाय थानाया जुदि एप्रुभ जायोबा जुदि 12 तारिखनि सिगां जुदि साक्सेस जायोब्ला नोंथांमोना मोनफागोन नाथाय जुदि साक्सेस जायाबा बेखौ नेक्स्टआवसो मोनगोन आरो नाथाय BTCआव रांखौ सोसिगोन बेनो जाबाय 2 डिसेम्बराव बेखौहाय सोसिगोन आरो 2 डिसेम्बराव बिथां सिबा माने सीएमआ आसामनि CM हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा क'क्राझाराव थांगोन आरो बेनिफ्राय माने रांखौहाय माने सोनायनि बाथ्राखौ होनदों दा बेनो बिग आपडेटआ नोंथांमोना भिडिअखौ हानाय एसेबां शेयार खालामनो जाहाथे बयबो राङारि अनसुंथाइ मोनग्राफोरा जाहाथे एकाउन्टआव रांखौ बख'यो बेनो जाबाय अरुनदय स्किम